ओइ वाओ क्या हेवी रे जों दा फुजा जिल्लायाव मोनफैबाय माने जों साइडआव सिगांनि माबा खेलाफोर गेलेयो खोमा नै माबा सिन होजोबदों नै माखासे मानियाव ओमफ्राय नैयाव फट' लानाय दं नै साथा दं इयाव ओमफ्राय कि माबा माबि ओमफ्राय आरो जानायनि दं मानसि थाग्रायाव फ्लेगाय फैयो माबा खेला माने माने स्कुलसो नायो स्कुलनि इयाव फ्लेग फैयो नालाय नै इयाव दोनदो थख' थख'हाय मानसि सासे थाजोबो आरो इयाव नै इयाव मानसि दं बा हारसाफोरावबो दानिया दारागाव हाजोखौ दामनाय जाबायलै एबार आदैखौ नाय बलेर' लासिगोन बलेर'सो थिखांगोन आसोला लागाव र' जोंबो लागोन ना खानसेसो नै बलेर' फेभरेट माथो आंबो लानि र' खेबसे मेला फिसा दं बेनि सायाव लाजिखालोलै पानिपुरिखौ मा जानो आरो आं जानो बोरैबा मोनदों नोंथांमोन नोंथांमोन मा नांदोंमोन होनलाय माने फुजायाव नोङो मोसानांगोन जेनेबा नों सिगाङाव आं बेफोरबायदि हाया जोंहा एक्सपिरियेन्स हागोन आरो दा बर्थमान बिथाङा गुवाहाटियाव दङ ओमफ्राय 11 तारिखआव फैगोन बिथाङा बेखौसो हागौमोन मोसानानै रिएक्सन खालामदोंसिगोन इयो आं बेफोरबायदि हायालै एक्सपिरियेन्स हासिगोन आरो आदैयाबो हागोन बारलाबायनानै दा जोङो इयाव पानिपुरिफोर जायोबा दा जाखांसै जों जानाय खेदेर रावनोबो नै लेक्टार ओमफ्राय नैयाव जाम्पिं माने खम हेभि मोनदों बिसोरो जोंबो बारलु जागोन नामा दैयाव खम नायगोन जोंखौ इयाव बारलुबा आइथिंआसो गोग्गोमै सागारदों आंनियानो एकदम ओरै खे जाना होदो दहाय गाइस आंनिया मा जाखो फुजा नायनो फैनायानो आइथिंआनो लेंग्रासो जाबाय दहाय न'निफ्राय ओंखारबोनायावनो आइथिंआनो गाहेनानै लेंग्रासो जाबाय दा मानसियानो खरा खरासो जाबाय दं मानसिफोरा मा साननानै बुङो दा लेंग्रासो जाबाय इसिमाखौ ओइ लाजागोन नै बाटा कम्पानिफोर दं खोमा एजा खम दामनि बेग खांसि खुरै मन'का फुजानि बेफोरो गासिबो माबा नायनो लासना दिनै एखे ससमा दं आंना ससमा दंखायो दे आं लांला नैयाव दा फुथ्ला दं इयाव गार्लफ्रेन्ड बुस्थाबासो नैबे फुथ्लाया बेस्ट विच इयाव इमान ब्लेक इखौ लानानै गिफ्ट मोनसेफोरा नोङो ओइखौ साननांगोनलै इखौ लाबोसो दं इयाव सोरबा गाखोनोबा नै 100नो आधा घन्टायावनो 100नो नै फिदिंग्रा दंबो नै रिमभनिसो खाट्रा सोरबाफोर जनोबा जलाबायनानै बेनियाव सानै ज'जागोन माथो नै हेन्देल दङ ओमफ्राय बेयाव लाइट दं माबानिलै माबा सिनेमानि साखायालाय माबा नै प्लास्टिकनिसो आं सानदों टायारनि खोमा होननानै टायारनि सानदोंमोन आं बेखौ बेयाव गंसे बेयाव गंसे ओंखायनोथ' लबर आंबो सानदों टायारनि होननानै जनानै फरायगोन दाखोलाय बिदि दिमोना आंबो 3 बोसोरनि गाखोग्रा 3 बोसोर ओइ नै सैमा सिखारि नांगौबाय नै बरिया बरिया सिखारि मासे नै गोसोमा देन जाथारो गोसोमनिया श्रुति श्रुति गुफुरनिया सुइथ्रि श्रुति नामा Nih kenang ke bawah sini. Jalan. Maka bahasanya seru ya dia. Nah jalan ini. Ang hari kenai deh ya. Nih, wah, nih gitu ya.
स्पर्टसो बाव नामा उस जालालै ओइ जाथ' गिदिंबावनि ओइ जा दं बै दख' नैखौ गाननो मा दै नोंनि थाखाय समायगोन बरिया सार्केटिस wah जानायथाव मोनगोन नामा इयो जानायथाव बाल्थिं साबुन मायबा मायबि आयनाबो दंलै धुप दं अबेसे मायबा बुस्थु दामि थानाय मासो होगौमोन इयाव मा दंखायोलै दुगैग्रा साबुन खिन्थु 10 ताकानिबो 200 टाका मोनो 50 मोनसे आसानि दङ आदाया गेलेनायाव बेसे लुबैयो गेलेनो नामा आंथ' गेलेया गेलेनो होनो दायो दा इयाव कार्डआव होनाय दं आरो इयाव कार्डआव होनायाव 100 ओमफ्राय 20 रुपिस 50 100 ओरैनो दं नोंना नागोन ओइनि 50 या 100 ओइनि ओइनियाव गेलेदो इसोरो रावबो फोनांनायाखै नों दख' ओरैनो हाबगोन मोजां सोबाय आं खर'खौ सोनानै दोनोगोलै इयो 50 सोबाय दं आया आया इसोर नोङो 50 सोनाबाथाय 50 टाकानि थावबोथ' मोनगोन अ बुस्थुआ जाहैबाय आं सानदों माने इयाव सोना हाबा फैसाखौसो मोनगोन होननानै 50 टाकानि थावआ बे 100नि दामखौ मोनगोन आरो नै बे 100 टाका दंना 100 टाका दं इयाव 100 टाकानि जिखुनु बुस्थु मोनगोन आरो इयाव 50 टाकासो आरो 50 टाकानि बुस्थु मोनगोन नों नायगोन आं सानदों माने फैसाखौसो मोनगोन नामा होननानै बिदिनो गोजा आरो होननानै नायनांगोन दाबोबो दं इयाव लाबो दं सोलायनो फिक्सिंनाय दंखायो नै 100 नै एकफोरा लांजागोन फुरलाय 100 गथ'ब channel बिकियाथुना माथुनो बेसल मा मा मडेल दङ 200 250 बाप रे बाप हा नैरा ओइ खारगोननि दसेनो मोनसेबो स्टाइल गैया गैलालै मोनसेबो गैया नै मोनसेयाव 80 टाका जाहैबाय इयो इखौ आं सोंदोंमोन ओमफ्राय गासै इ तिनटाथ' ल'लै किमान हा 350 तिनटाथ' नालागे दे बिराद खम प्राइसआवनो मोनदों लोगोफोर नै 50 इया 100 इ मोननैया 100 ओमफ्राय नैबा 100 ओमफ्राय 150 सब ओमफ्राय फैनानै जोङो नैयावसो 50 नि मोनबाय आरो ना गासैयावबो 100 200 150 गोजामोन ओमफ्राय फैनानै नैयाव 50 नि मोनबाय ओमफ्राय नायदो दा ड्रेसखौ 50 निया बोरै मोजां देखायना जोङो 50 नि गस्लाखौ नायदो इखौ मा होनना गानगोन जेनेबा हिप हपसो जाहैबाय ना बुंद्राय गाननो मोजां ओइ गोलैबाय 50 नि गस्ला होनबा मा होनो आरो नै अबे एसे सिख्लाफोरनिबाबो गानजायोलै 50 नि गस्ला होनबा ओरैनो आरोसै आरो मा होनो आरो इया 150 याव मोनल'सो दंखायो एल'बे लेडिसनिसोलै सब लेडिसनिसोब्रा नै इखिनिया गिदिर जाखायो साइजआ इयो आं गाननो नुवाखै लेडिस बयस दं देरजोबो इयाव गासिबो मा लानोबा जाखिनसेलाय नायनि आथिंनि मडेला नायबानो सिनायखायो लेडिससो गानो इखो बयसनि नंखायो ओमफ्राय इजा कट दङ नै कटआ जाहैबाय इयाव 350 हाइलनि दंखायो दामा नै सेल 350 सेल दं नै गोसोम दं ब्लेक ओइनि लेडिसनिसोब्रा नै इखिनिया गिदिर जाखायो साइजआ इयो आं गाननो नुवाखै लेडिस बयस दं देरजोबो इयाव गासिबो मा लानोबा जाखिनसेलाय नायनि आथिंनि मडेला नायबानो सिनायखायो लेडिससो गानो इखो बयसनि नंखायो
ओमफ्राय जा कड दङ नै कडआ जाहैबाय इयाव 350 हाइलनि दंखायो दामा नै सेल 350 सेल नै गोसोम दं ब्लेक ओइनि गाइस आं दा कास्टमखौ लाबाय आरो ना 30 रुपिस होनदोंमोन बेनिफ्राय 20 आव लाबाय आङो ओमफ्राय बेसेबां दं एटु कि माने 150 सब 150 बाख्लानि सिगां लबरनिबो लानांगौ मा मडेलनिलै खागोनखौ सोंनाय দোকানী এইটো কি মানে এইবিলাক এইখিনি তুই বেলেগ বেলেগ এইবিলাক এইটো এইটো 150 এইবিলাক কিমান 280 দাম চাম বাপৰে এই বেলেগ আলাদা আলাদা না নালাগে এনে খুঁজছি মানে দামো ফাটলে দিলি চালা এই পাগলা হই কোনি মামলেট ফিগলে মামলেট ও আগৈ ডাংগুলি ববাও थाङो सालाला ও আগৈ डांगुली doin ben legum gasi जोङो बे गिदिंना फैखांबाय फुजा दिना बायराव ओंखारहांबाय ओमफ्राय बेनिफ्राय दोनबाय नुगासिनो जोङो दाबो फैदों दाबो खिथु कोनि मामलेट फिगले मामलेट मल खोबा जों इजानिफ्राय गिदिं फैनानै जोङो नै इयाव जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय आरो दाबो मोनफैलायबायसो नै एकदम गिदिं मोनफैनानै ओमफ्राय इयाव मोनफैबाय ओमफ्राय आरो एबार लोगो मोनफैदों जों फैबाबा लोगो मोनबाय हेलिकप्टारखौ हमथानि फै नायग्रोनोसै अख्रां दा बिरहां जाना बस्थुनाव गाखोबायानो नै गाखोबायानो अलरेडि अके सासेनो लागाव गाड़ी सालायदो ओइ जा राकेश सारनि oh ini apa udah porta oh iya udah ini Bapak pun ada nih ini ini kayak apa dah nani abdi saya ada tadi nasi banyak abdi ada saya nasi lagi ধন্যবাদ জানাইছো সন্মানীয় মঞ্চদোলক মহোদয়ক তেখেতে অকল মঞ্চদোলনেই নহয় আটাইখিনি কাৰ্যসূচী আমাক সহায় কৰিছে পুনৰবাৰ ধন্যবাদ জানাইছো আমি একদিকে বিশেষ কাৰ্যসূচী আগবাঢ়িছো যিসকল ব্যক্তিৰ নেতৃত্বত আমাৰ এই অনুষ্ঠান আজি ইমান দূৰ অনুষ্ঠিত কৰিব পাৰিছো আমাৰ বিষয়ববীয়াসকলে আৰু ইয়াৰ পিছতে আমি মঞ্চলৈ আহ্বান জনাইছো भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव एसे फोरमायहरलाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम স্বেচ্ছাসেৱক ইয়াৰ দায়িত্ব স্বেচ্ছাসেৱকসকলক আমি আমাৰ बाय बाय फेरि बेलेग गुड नाइट बाय गाइस